2022 मायथाइनि 27 जानुवारि बे 27 जानुवारि 2000 नैथि खेबनि थाखाय जे बिटिआर जि सुक्ति बे सुक्ति खालामनायनि सान हिसाबै जोङो गाबोन फोरबोखौ फालिनाय जागोन आरो जोङो राजनिति हान्जानिफ्राय मोनफ्रोमबो जिल्लानि हेडक्वार्टार मोनफ्रोमबो ब्लक कमिटिनि हेडक्वार्टार गासै रायजो राजाफोरखौ लानानै आरो बे हाबाफारियाव जोङो जितु एलायन्स पार्टनारफोर दङ बाय बिजेपि दङ बाय जिएसपि दङ गासैबो बे एलायन्स पार्टनाराव थानाय राजनिति हान्जाखौ लेंहरनानै जोङो नैथि खेब बिटिआर सुक्तिखौ जोङो पालन खालामगोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गासै रायजो राजाफोरनिसिम 2 बोसोराव बिटिआर सुक्तियाव जेफोर दफाफोर सोसननाय जादोंमोन बे दफाफोरा बेसेबां जाफुंसारनो हाखो आरो बेसेबां मावबावनांगौ दङ बे बागै जोङो फोसावनो थाखाय थाम-थिम खालामगासिनो दङ बे दिनैहाय जोङो बे हाबाफारिखौ लानानैनो इपिपिएल राजनिति हान्जानिफ्राय जे मोनसे प्रेस बिबुंथि जोङो लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों गासै बिटिसि ओनसोलनि रायजो राजा आरो भारतनि गासै रायजो राजाफोरनिसिम आङो दिनै जिहेतु 73थि रिपाब्लिक डे जोंनि हादोरा पालन खालामगासिनो दङ बा खालामदों बे बुब्लियावहाय गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनाय सिबिनायखौ आङो बावहरो जे जों बयबो मिथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्डआ जादोंमोन आरो बे एकर्डआव गुबैयै 6टा मेन अबजेक्टिभ्सआ बेवहाय सोसननाय जादोंमोन बेनि गेजेराव दङ 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्ति जानाय 6थि शेड्युलाव जि सुक्ति जादोंमोन बेखौनो बेस खालामनानै जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारि बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादों बेवहाय अबजेक्टिभ हिसाबै गुबैयै दङ बिटिएडिनि थाखानाय जि बाउन्डारि बेखौ बारायनाय आरो बिटिसि सरकारनि जि पावार एन्ड फांसन बेखौ बारायनाय आरो स्ट्रिमलाइन खालामनाय नाम्बार 1 अबजेक्टिभआ बेमोन आरो बेनि अनगायैबो नैथियाव दंमोन मा बिटिसिनि बाहेरायाव थानाय एबा बिटिएडिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय जे जेंना दंबाय थायो बे जेंनाखौ सुस्रांनाय थामथियाव दंमोन जे जोंनि बर'फोरनि ससियेल कालचारेल लेंगुवेस्टिक बेखौ जोङो रैखाथि होनानै जौगाखांहोनायनि बाथ्रा बेवहाय सोसननाय जादोंमोन ब्रैथियाव दङ जे बिटिसिनि ओनसोलाव थानाय ट्राइबेलफोरखौ बिसोरनि हा हुनि रैखाथिखौ सोसननांगौ बा रैखाथि होनांगौनि थाखाय बे एकर्डआव सोसननाय जादोंमोन आरो बाथियाव दङ जे ट्राइबेलफोरनि जौगानायखौ गोख्रोङै खालामनांगौ थाबैनो खालामनांगौ दथियाव दङ एनडिएफबिनि जिहेतु सुक्तिनि गेजेरजों एनडिएफबि बिथांमोनाबो दिनै मेइन स्ट्रिमाव फैबाय बिथांमोननि जि जेंना बिथांमोननि जे मोनसे रिहेबिलिटेसननि बाथ्रा बेखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै बे सुक्तियाव होनाय जादोंमोन दा जुदि जोङो दिनैहाय जुदि साननानै नायो जे बे सुक्तिया दिनै 2 बोसोर जानो थांगासिनो दङ गाबोन 27 जानुवारि बेवहाय 2 बोसोर कमप्लिट जासिगोन दा बे समावहाय जुदि जोङो हिसाब खालामनानै नायो दाजाब दानखौ जुदि जों हिसाब खालामनानै नायो जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बे दफाफोराव दिनैसिम मा माया जाफुंखो आरो मा माया थाबावखो आरो मा माया जोंहा खामानि मावनांगौ दङ बे बागै जुदि जोङो नायनो थाङोब्ला बेवहाय जोङो गुबैयै बेखौनो बुंनो हायो जे बिटिएडिनि जि बाउन्डारिनि जेंना बेखौ सुस्रांनो थाखाय नेम बायदियै बाउन्डारि कमिसन दानाय जादोंमोन पिपि बार्मानि दैदेननायाव नाथाय दुखुनांथावै पिपि बार्माया जिउ रुंसारि जालांनायलाय दिनैनि समावहाय आशिष कुमार भुटानी बिथांनि दैदेननायाव गोदानै आरोबाव बे कमिसनखौ दाफिननाय जाबाय आरो बे कमिसननि जि आयु बेखौ 31 मार्चसिम 2022 मायथाइनि 31 मार्चसिम बारायनाय जादों आरो जों आसा खालामदों दिनै जानुवारि फेब्रुवारि मार्च बे मार्च मोनथामाव नैबे जि बाउन्डारिनि जि जेंना बेयो जोबनांगौ आरो जोबगोनखौ जोङो मिजिंथिदों फारसेथिं जोङो बे एकर्डआव नुदोंमोन मा बिटिएडिनि नामखौ सोलायनानै बिटिआर खालामनाय बे अलरेडि जाफुंबाय आरो बिटिएडिआ मोनसे एरियानि नाममोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बेखौ नामखौ सोलायनानै जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन दोननाय जादों
आरो बे हाबाफारियाबो दिनै जाफुंबाय। फारसेथिं प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जे गेजेरजों जोंनि बिटिसिआव दा बिटिआरआव जे रेजिस्ट्रेशन मोनसे डिपार्टमेन्ट बेखौ जे एकर्डनि गेजेरजों सोसननाय जादोंमोन बेखौ मावफुंनायनि थाखायबो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो दायथ' होनाय जाबाय। बे हाबाफारियाबो दिनै जाफुंनायनि लामायाव। फारसेथिं जे जोंनि डेपुटि कमिशनारफोरखौ जोंनि बिटिसिआव खामानि मावहोनायनि जि थांखि बेबो पार्शियेलि जाफुंबाय आरो बे बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव गोनो गोथो जानांगौ जेबो गैया। आङो बेवहाय स्पष्ट भाबैनो बुंनो लुबैदों रायजो राजाफोरनिसिम जे गोबाङानो बुंदों डिपुटि कमिशनारनो पावारखौ हरबाय, जोंनि बिटिसि सरकार प्रमद बर'आ डिपुटि कमिशनार पावारखौ हरनानै बिटिसिखौ खमायबाय, गोहोखौ खमायबाय बायदिसिना बाथ्रा बुंनायखौ जोङो नुदों। नाथाय बे बाथ्राया नङा जे जोङो एकर्ड खालामदों बे ओनसोलखौ जौगाहोनायनि थाखाय आरो बेनि गुबै अबजेक्टिभ्सआनो जादों मा बिटिसिनि थाखानाय जि पावार बेखौ बारायनायसो, बेखौ खमायनाय नङा। बेनि ओनसोलखौ बारायनायसो खमायनाय नङा। दा गतिके बेनि एक्जिकिउटिभ, बेनि फाइनान्सियेल पावार, बेनि लेजिस्लेटिभ जि पावार बेखौ बारायनायनि थाखायसो बे एकर्डआ जादों। दा गतिके दिनै डिसि लेभेलाव जायफ्रा खामानि मावो बियो थांनाय समावहाय बिटिसिनि आवथायाव गैयामोन। नाथाय नैबे एकर्डनि गेजेरजों डिसिखौबो जोङो बिटिआरनि बा बिटिसिनि आवथायाव लाबोनांगौनि थाखाय सुक्तियाव लिरनाय दङ। बे मथेसो डिसिफोरखौ खामानि मावनायनि थाखाय नैबे बाथ्राखौ बुंनाय जादों। गतिके डिसिफ्रा बिटिसिनि सिङावनो खामानि मावगोन, बिटिसिआ डिसिनि सिङाव खामानि मावनाय नङा। रिपर्टखौ डिसिआसो हरगोन बिटिसिआव। गतिके जेरै सेक्रेटारिया खामानि मावदों, जेरै डिपुटि सेक्रेटारिफ्रा खामानि मावदों, बिटिसिआव जेरै सेक्रेटारियाव खामानि मावदों, थिग बिदिनो डिसिफ्राबो बे रोखोमैनो खामानिखौ मावगोन, मनिटरसो खालामगोन बिथांमोनाबो बायदिसिना डेभेलपमेन्टेल वार्कखौ। गतिके बेखौ लानानै गोनो गोथो जानांगौ जेबो गैया, भुल बुजाबुजि जानांगौ जेबो गैया। जोंबो मिथिगौ जे बिटिसिखौ बोरै गोख्रों खालामनांगौ आरो बेखौ बिसासावला रायजो राजाफ्रा जे प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल हान्जाया बिटिसिखौ गोख्रों खालामनो थाखायसो खामानि मावगासिनो दं आरो जोङो मावलांबाय थागोन। बाथ्राया जाबाय मा जों नुबाय दिनैहाय जे सेकेन्ड जि अबजेक्टिभ्स बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनो जे मोनसे जेंना दं बे जेंनाखौ सुस्रांनायनि बाथ्रा बुंनाय जादोंमोन। आथिखालाव जों बयबो नुबाय जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानाय जाबाय आरो बेनि गेजेरजों आथिखालावहाय बेनि जे मावफुं आफाद बेखौबो दाफुंनाय जाबाय आरो दिनै खामानिबो मावगासिनो दङ आरो बे एकर्डआव होनाय जिखिनि दफा बेखौ जोङो मावफुंसारनो हाबाय होननानै जोङो बुंनो हायो। बेनि अनगायैबो जोङो बर' मिडियामनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरनि बाथ्रा बुंनाय जादोंमोन, बेबो दिनैहाय जाफुंसार जाफैबाय। बर' लेंगुवेजआ आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै जाफुंनांगौनि बाथ्रा दंमोन, बेबो दिनै मावफुंजाबाय। बेनि अनगायैबो जे बड'लेण्डआव पुलिसनि जि प्रसासन बेखौ एसे सोलाय सोल' खालामनानै जे DIG पस्ट खालामनांगौनि बाथ्रा दंमोन, बेबो दिनै जाफुंसारफैबाय। जोंनि बड'लेण्डआव बड'लेण्ड स्टाफ एडमिनिस्ट्रेटिभ कलेज गायसननायनि बाथ्रा दंमोन, बेखौबो दिनैहाय जाफुंनायनि लामायाव दङ दिनैहाय। बेफोरनि अनगायैबो जोङो बे एकर्डनि गेजेरजों जे जोंनि NDFBनि जायफोर मार्टायार्सफोर दङ बे मार्टायार्सफोरनि न'खरनो जे एक्सग्रेसिया होनायनि जि बाथ्रा दंमोन बेबो आथिखालाव जानायनि लामायाव जे मोनसे न'खराव सासे न'खराव जोङो 5 लाख राङै अनसुंथाइ होनायनि बे बाथ्रा दंमोन, बे हाबाफारियाबो दिनै सोलिगासिनो दङ। बेनि अनगायैबो 4203 NDFB केडारफोरनो रिहेबिलिटेसन होनायनि हाबाफारियाबो जाजोब्बाय। सासेयाव 4 लाख राङै बिथांमोननो जि अनसुंथाइ होनाय बे हाबाफारियाबो जाबाय आरो बेखौ जोङो गोख्रोङै बुंनो हायो जे 4203 जायफोर NDFBनि केडारफोर दङ बेवहाय गोबां जोंनि NDFBनि केडारफ्रा जथेस्थ' बे अनसुंथाइनि गेजेरजों लाब जागोन आरो जिउआव गावखौ गावनि संसारखौ दैदेनलांनांगौनि थाखाय बिथांमोना दिनै हाबाफारि लागासिनो दङ। बेनि अनगायैबो जों बुंदों बेवहाय क'क्राझाराव मिउजिक एन्ड फाइनान्स कलेज मोनसे दंमोन आरो बे मिउजिक एन्ड फाइनान्स कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै जोंनिफ्राय दाबि दंमोन, बे एकर्डआवबो दंमोन। बे मथेनो दिनैहाय जाफुंबायबो आरो बे कलेजआ दिनै प्रभिन्सियेलाइज जाबायबो। थ' गासै बाथ्राखौ जुदि जों साननानै नायो जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जायफोर दफाफोरा सोसननाय जादोंमोन
बेनि गेजेराव गोबाङानो जाफुंसारबाय आरो बेनि अनगायैबो माखासे जे फाइनान्सियेल जे पेकेज बे एकर्डनि गेजेरजों होनाय जादोंमोन बे पेकेजफोरखौ 1500 कोटि जे पेकेज इउनिभार्सिटि गायसननायखौ लानानै बेवहाय माने नेरिम गायसननायखौ लानानै जेसेबां पेकेजफोर दंमोन बे पेकेजफ्रा पर्यायक्रमे मावफुंजानायनि लामायाव बिटिसि सरकारा दा प्रप'जालखौ हरगासिनो दङ आसाम गभर्नमेन्टनि गेजेरजों भारत सरकारनि खाथियाव थांगोन आरो बे मथैनो बेखौ सेंसन खालामनाय जागोन आरो दिनैनि तारिखाव जोङो बुंनानै खुसि जायो जे भारतनि गाहाय मन्थ्रि आरो भारतनि नखर मन्थ्रि आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोनहा बे बिटिआर एकर्डखौ 100% मावफुंनांगौनि थाखाय बिथांमोना गोसो होगासिनो दङ आरो जों फोथायो बेखौ हयथ' बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों जेसेबांफोर दफाफोर दङ बे गासैबो मावफुंजागोन दा दिनैनि बे बुब्लियाव आङो इउपिपिएल हान्जानिफ्राय गासै जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायगोन जे बिटिआर जि एकर्ड बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बेवहाय जोंनि गेजेराव गोजोन फैबाय खौसेथि फैबाय बिनि सिगां जोंनि गेजेराव बुलाय सोलाय दंमोन जोङो अस्त्रजोंबो जुद्ध खालामदों गणतान्त्रिक भाबैबो जोङो जुद्ध खालामदों जोंनि थांखियाव सौहैनांगौनि थाखाय गोबां थासारिनि गेजेरजों बर'फ्रा दिनै खनथाम गाहाम जोङो सुक्ति खालामनो गोनां जादों आरो बे थासारिखौ जों बयबो मिथिगौ दा गुबै बाथ्राया जाबाय मा जोंनि गेजेराव जाहाथे जिउ खहा जानाया गैया जायो आरो जोंनि गेजेराव जाहाथे जौगानायखौ जोङो गोख्रै खालामनो हायो मोजां राजनितिनि गेजेरजों जाहाथे जोङो जोंनि बे ओनसोलखौ जोङो दाफुंनो हायो बे थांखिजों बिटिआर एकर्डआ फैबाय आरो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि गेजेराव दिनै सान्ति फैबाय बिराद मोजां मोनसे सान्ति फैबाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेरजों भुल बुजाबुजिया दिनै गैया जाबाय बर'आ दिनै जोबस्रांलांबाय आरो जि समाव मोनसे राजनिति गाज्रि मोनसे राजनिति दंमोन बुथार सुथार मोनसे राजनिति दंमोन बेबो दिनै जोबफैबाय गणतान्त्रिक भाबै मानसिफ्रा दिनै गावनि गोसोनि बाथ्राखौ बुंनो हानायनि दिनै खाबु फैबाय बायदिसिना खामानि मावनो थाखाय दिनै लामा लानो हमबाय बे गासै बिथिंखौ नोजोर जुदि जों होयोब्ला बिटिआर सरकारनि गेजेरजों जायफोर दिनै सुबिदा फैदों जौगानायनि थाखाय साख्रि मोननायनि थाखाय बेफोरखौ मावफुंजोबनांगौनि थाखाय जों दिनै ज' खामानि मावनायनिसो बुब्लि गतिके राजनितिनि नामाव गावजों गाव माने मुं सुलायनायखौ दोनथ'नानै फैबाय थानाय समाव जाहाथे जों बिटिआर ओनसोलखौ बे एकर्डनि गेजेरजोंनो जों मोजाङै जाफुंसारनो हायो बे नोजोरखौनो होनानै जोङो बयबो आवगायबो आं गासै रायजो राजाफोरखौ खावलायगोन भुल बुजाबुजि जानो नाङा जोंनि सायाव फोथायनाय लाखि बिटिआर ओनसोलखौ धंस खालामनाया जोंनि थांखि नङा बर' समाजजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ जों खौसेनो लानानै थांनानै बे ओनसोलखौ जौगासारनाय ओनसोल हिसाबै गायसननाया जोंनि थांखि आरो माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंब्ला बे गोरोन्थिफोरखौ जाहाथे मोजाङै मोनसे गाहाम मोनसे सिन्ताधारानि गेजेरजों आसि खोन्थानानै जाहाथे खोन्थाहरो बेखौबो जोंनि हान्जानिफ्राय जों खावलायो फैबाय थानाय समावहाय बे हान्जाया गासै बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन सान्तिखौ गोजोर खालामनायनि थाखाय खामानि मावगोन आरो बे ओनसोलनि सर्बांगिन उन्नतिनि थाखाय जोङो खामानिखौ मावलांगोन गतिके बे बुब्लियाव जोंनि दारै साख्रि थिसननायनि थाखाय बेवहाय मोनसे बाथ्राया हाबनानै दङमोन जे पेरामिलिटारि फर्सआव डिफेन्स लाइनाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे जों सोसननो हायो बे बागैबो आथिखालाव जोंनि माखासे खामानिया सोलिगासिनो दङ आथिखालाव बेनि बागै जिखिनि मोनसे प्रि रिक्रुटमेन्ट जि कर्स बेखौ होगासिनो दङ आरो फ्राय जोब्बायानो आरो हयथ' बेनि जि मोनसे माने रिक्रुटमेन्टनि जि प्रसेस बे आन्डार प्रसेस होननानै जों बुंनो हायो खारन कभिड जागासिनो दङ बे माखासे जों खामानि मावनायाव जोंखौ होबथाबाय थादों खिन्थु जों आसा खालामदों थाबैनो डिफेन्स लाइनाव जि रिक्रुटमेन्टनि प्रक्रिया बेयो थाबैनो जागोन बिनि अनगायैबो जोंनि ओनसोलाव जे मोनसे साख्रिनि जि जेंना बेखौ फोजोबनांगौनि थाखाय सरकारि भाबै जिखिनि जों साख्रिखौ होनो हागोन बेनि जे मोनसे एसेसमेन्ट बे एसेसमेन्टआबो सोलिगासिनो दङ आरो जों आसा थिदों जे थाबैनो मोजां मोनसे प्रक्रियानि गेजेरजों गरसेबो फैसा होनाङालासिनो बे ओनसोलनि साख्रि नागिरग्रा सुबुङा जाहाथे साख्रि मोननो हायो बिनि थाखाय बिटिसि सरकारा खामानिखौ मावगोन गतिके बेखौ लानानै जों गोनो गोथो जानो नाङा मोनसे खोथाया स्पष्ट रायजोफोर जे 2020 मायथाइयाव बिटिआर सुक्तिया जादों लोगो लोगो कभिडआ फैदों बोसोरसे जोङो खामानि मावनो हायाखै बेवहाय जोङो इलेक्सनाबो बोसोरसे जोंहा फावसायदों बिटिसिनि जे इलेक्सन बिटिसिनि इलेक्सना जानानै प्रमद बर'नि दैदेननायाव सरकारा दिनै बोसोरसेयाव जानानै थांदों बेखिनि समावबो गोबां खामानिखौ मावनो हायाखै जों बयबो मिथिगौ नाथाय बे सरकारखौ बोरै लांनो जौगानायखौ बोरै खालामनो ओनसोलनि साख्रि जेंनाखौ बोरैहाय जों फोजोबनो ओनसोलाव गोजोन थासारिखौ जों बोरै लाबोनो बे बागै जि प्लेनिं जेरै न' गायसनब्ला जोङो बाला अन्थाइ बुथुमग्रोनांगौ जायो
मोनसे माने ड्रयिं खालामग्रोनांगौ जायो जे बबे रुमखौ बोरै दोननो न खथाबसे जों बानायनो सोर बबेहाय उन्दुगोन गंसे न' लुनो थांनायाव न' बिगोमाया बे बाथ्राखौ साननो गोनां जायो प्लेनिंखौ खालामग्रोनांगौ जायो सरकाराबो बे एखे दिनैहाय बे मोनसे 1 बोसोराव बोसोरसेनि गेजेरावहाय प्रमद बर' बिथाङा स्ट्रिमलाइन खालामनानै गोबां माने खामानिखौ मावनो नाजाबाय थानाय जादों बिभिन्न बिभागाव गोबां खेलिमेलि दङमोन बेफोरखौ दिनै स्ट्रिमलाइन खालामनो थाखाय खामानि मावबाय थानाय जादों आरो स्ट्रिमलाइनाव फैबाय ओंखायनो जों बुंनो हायो फैबाय थानाय समावहाय जिखिनिखौ जों मावनो थांखि लादों बेखौ जों आबुङै जों मावफुंसारनो हागोन निश्चय आमार दलीयভাৱে आलोचनाটো चलिब আৰু এবাৰ নহয় দুবাৰ নিশ্চয় আলোচনাটো হ'ব আৰু প্ৰাৰম্ভিকভাৱে আমাৰ মাজত চৰ্চা চলিছে আৰু ইউপিপিএল দল হিচাপে হয়তো আমি যেহেতু বিজেপিৰ লগত আমি এলায়েন্সত আছোঁ এজিপিৰ লগত আমি এলায়েন্সত আছোঁ তো গতিকে এলায়েন্স পাৰ্টনাৰ যিসকল আমাৰ ৰাজনৈতিক দল আমি তিনিটা দলে লগ লাগি পেলাই আলোচনাৰ সিদ্ধান্ত আমি ল'বলৈ সক্ষম হ'ম কৰিম এইটোতো আমি তিনিটা দলে আলোচনা কৰি পেলাই আমি সিদ্ধান্ত ল'ম এটা কথা স্পষ্ট যে দুটা যিটো সিট আমি মিত্ৰজোঁটে সেইটো আমি হাসিল কৰিম गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्कनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाय होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन